अखा हायां हायां जानायखाय आं ना सानो फैदो। नाखौ बोरै सायो नोंथांमोना नायलांबाय था। बेयावनो सागोन आरो ना। बे जाबाय जों गामिनि सुइस गेट। अखा हायां हायां जानायखाय ना सानो फैदों आङो। फिटिं खालामनाय दंखायो, दा मात्र बोखारनाल' होनांगो। दिनै मोनसेल' सालांसै। बेयावनो साबाय 5 मिनिटसो थाबानो नाया बारनानै नांगोन आरो बेयाव बे मोनसेखौ सायासै मानो होनबा बिथिंजाय दै एगाराखै।
बिदिब्ला थौदो थांसै दायो दसे थानानै नायफैनोसै। लोगोफोर आं दिनै ना बोनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबाय थादो ना बोननायखौ। जात्रा मासे जाहांबाय, लोगोफोर बोदों। गैया जागौलांबायसो खोमा।
बोरसि बोनखांना नाखौ नायनो फैलायबाय। बोरसि बोनखांना दहाय सानाय नाखौ नायनो फैलायबाय। नांदोंना नाङाखै आं मिथिया, दा नायबासो मिथिगोन। बिदिब्ला थ'दो। मासेल' बारदों माथो। दैया खम जाबाय नालाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा जायखिजाया ब्लगखौबो एसे साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे शेयारबो खालामना हो।